खुलुमबाय लोगोफोर, गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला जाहाथे जेब्लानो आं भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो नोंथांमोनाव थाबैनो मोनहैयो आरो जायफोर बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामखानाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो गोजोननाय जासिहरबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन महाशिवरात्रि फुजानि बादैनो महाशिवरात्रिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय शम्भु सदा शिव ओम नमः शिवाय बाबा शिवखौ आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो खुलुमनाय जासिहरबाय। महाशिवरात्रिनि गोथार फुजा दिनाव नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ जे हिन्दु एबा बाथौ धोरोमनि बाबा शिव फुजियारिफ्रा शिवरात्रिनि गोथार फुजा दिनाव फुजा होआब्ला माब्लाबाबो गोसोखौ सान्थि मोना होननानै नोंथांमोना बयबोआनो एसेब्लाबो मिथिखागौ आरो बयबोआनो सानखायो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जागोन शिवरात्रिनि फुजायाव बाबा शिवनि मुङाव मा होयोब्ला फुजा होनाया मोजां जायो बेनि बादै नोंथांमोननो आं एसेब्लाबो फोरमायनानै होनोसै। बिदिब्ला लोगोफोर, भिडिअखौ गोबाव खालामालासिनो गुबै आयदायाव फैनोसै। सेथियाव दङ शिवरात्रिनि समाव बाबा शिवनि मुङाव एबा बाबा शिवनो बिमा गंगानि दै लुयोब्ला जिउआव गोबां सान्थि फैयो होननानै फोथायनाय जायो एबा नोंनि जिउआव मुक्ति मोनो होननानै फोथायनाय जायो। नैथियाव दङ बाबा शिवनि मुङाव गाइखेर गोथां लुनानै होयोब्लाबो न'खराव गोजोन आरो सान्थि फैयो होननानै हिन्दु धोरोमनि शिव पुराण बिजाबाव फोरमायनाय दं। थामथियाव दङ बाबा शिवनि मुङाव दोहि होयोब्ला दुखु खस्थ' खैदां खैफोदफोरनिफ्राय रेहाय मोनो एबा मुक्ति मोनो होननानै फोथायनाय जायो। ब्रैथियाव दङ बाबा शिवनि मुङाव जायखिया सुबुङानो घि लुना होयोब्ला साननो हनो हानाय गुना बारायो होननानै फोथायनाय जायो। बाथियाव दङ बाबा शिवनि मुङाव गुर होयोब्लाबो जिउआव दुखु खस्थ'निफ्राय रेहाय मोनो होननानै फोथायनाय जायो। आरो दथियाव दङ बाबा शिवनि मुङाव भां एबा सिलिम होयोब्ला बेमार आजार एबा गोसोआव गाज्रि एबा नेगेटिभ साननाय बायदिनिफ्राय रेहाय मोनो होननानै फोथायनाय जायो। नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखागौ जे शिवरात्रि फुजायाव भां एबा सिलिमखौ फुजायाव होफाखाथारनांगौ होननानै। स्निथियाव दङ फुजायाव माइरं होफायोब्लाबो एबा बाबा शिवनि शिवरात्रि फुजायाव माइरं होफायोब्लाबो धोन सम्पति बारायो होननानै फोथायनाय जायो। आरो बेल बिलाइ होयोब्लाबो न'खराव धोन सम्पति फैयो होननानै फोथायनाय जायो लोगोफोर। बेनो लोगोफोर, शिवरात्रि फुजायाव फुजा होनाय समाव मा होनांगौ आं बेनि बादै नोंथांमोननो एसेब्लाबो फोरमायना होबाय। दिनैनि भिडिअआ बेनोसै लोगोफोर आरो जायफोर बिथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै लादो आरो जायफोर बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामखानाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय। आरो लोगोफोर, महाशिवरात्रि फुजायाव बयबो मोजाङै मोजां फुजा होलायबानो जाहैबाय। बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय।